बोसोरजरा परीक्षा सार बिए पास बइयार पास खायसा सार 2026 दामा बइयार पास खाय 2026 सार दामो कबटा नों दामो बइयार सहि दं सायदोमान 2022 सार हंके ताबुकसे 2022 हंके नों भाइके 2026 बिए पास खायसा सार आं ताबुक टोलो हंके 2026 बिए पास अंगनाकले दिबा सार आफ्रो खानेता जब तार माने नों 12 पास खायाको सार इयारन खाय बिले दाबा फानो नों खायाको नाब्ला हायफाना आं ओला खाय बिले सार ए राम नों 12 से पास खायाको हंके साजे आं सुमाके तम बिए पास नि सासा सार आं 12 पास खानाय तै बियाव पास खानाय फिउचारो सार सिउर सार 100% सिउर अरे वा गुसा नों ताबुक पास खायाको नाब्ला अरे सार आं तो फन ओला पास खायनोब्ला सिउर होनो सेला न फैदेदिना नांनो सिउर होनो जब मखरासा ओनलि ओल ताबुक बखि सादे सार साइनो दंला सा दामा कक सार दर मुसुक बुसा यामरकसा सार आनि मुं यामरकसाया हंके तम सानि मुं यामरकसाया हंके तमनि मुं टाइटल देब्रमा सार आंगो साइमनो टाइटल देब्रमाना हंके सार साजिमानो के तम सं दंसा जब मुं जिसुंगो हाय सार नों साइमान हिमलासा राम आं बाइके साइमानासा जागानो सावो मानो जागानो सावो माया सामनो नको मखरासा चोप खाय मुं सादे जाते तामा के तो खौ वा खाउ ट्रै सार चोप खाय मुं साने के नंग माते सार इस से सादे आकन बहुत खुलो को नि मुं ताम सादे दते टाइटल देब्रमा सार मुसुक जाट जाथामिया जाट आंगो साइमनो टाइटल देब्रमा मुंजि सादे मुंनि निमो सार नों साजि मानो कते तो बार मुं सादे मुं साइतों आंगो चलिया ना सार आं दा जलना नां नों दा जलना नां मुं सादे तो दे टाइटल देब्रमा ना आंबो साइमनो मुंजि सादे तामा तै कोइ बसानै टाइटल देब्रमा मखने दा होय माथा खराब जराय मुंटाम सादे आंगो सेमनो टाइटल देब्रमा ना हायपना मुंटाम सादे टाइटल देब्रमा नि सागे तै कोइ बसाना टाइटल देब्रमा हंके तै कुन साना नांगया रा टाइटल देब्रमा हंके तै कम साना नांगपा तामनि नांगे दंसा तामनि नां दंसा नांगौ मखरासा नांगया नांगौ हुज मखरासा नि बाबुनि मुंटामा बाबु देब्रमा नि बाबु देब्रमा ना आं बासाजि मैयाब्लासा बाबु साइमा kana belasa musuk busa lajnale hiya ini babu debrmana ango saimano mungsi sade sale nang koboda jono saimano chawa jono saimi chawa tamu no koboda iya ang tabu kampana tai 5 menit nang mai tong hang kobor sai thane kobar